Baba Rindaw? ओइ बाबा रिन्दाव अ आफा मामोन हा मा खालामगासिनो आफा नोङो नै आफा आसामजों जोहोलाव बिजाबखौसो फरायगासिनो दंमोन आं दे आफा बेफोर बिजाबफोरखौ फरायनांगौसो बेफोर बिजाबफोरखौ फरायब्ला गोदोनि जारिमिनफोरखौ मिथिनो हायो आफा जागोन आफा हा नोंलाय दिल्लीयाव मालाथो थांनो सानखो आफा लकडाउनानो जोबनो रोंला माथो आफा दे नोङो मास्टार डिग्रीखौ मोजाङै पास खालामनानै फैफिनदो आफासोनो नोंनि नोम्फानि नामखौ नोंनो लाखिनांगोन आफा दिनै नोंनि नोम्माया थानाय मोनबा बेसे खुसि जागौमोन आफासोनो बेसे खुसि जागौमोन आं जिमान हायो नाजागोन आफा नोंनि नामखौ आं लाखिनो नाजाथारगोन नै सोरथो फन हरलायखो माथो मोनबारुसोलाय हेलौ मा खबर फंबाय आदा नोंथांखौ मोनसे खौरां सोंनोसो कल खालामदोंमोनलां आदा देलाय फंबाय बुंलाय मा खौरां आदा नों आंनो खामानि मावग्रा मानसि सासे नागिरना हरनो हागोन नामाब्रा आदा मानो हाया जानो आं सासे गथ'खौ रायलायनानै नोंथांनो गाबोननो हरनो हागोन दे आदा दे नागिरना हरथारदोलै आदा बुरियाबो खामानिफोरखौनो मावनो हाया हाया जाथारबाय दे फंबाय आं गथ'खौ रायलायना नोंथांनो गाबोननो हरथारगोन दे होमबा नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय आदा दे फंबाय दे दे आफा नों दसे फरायदो आं जोबोद मेंनाय मोनसोदों आं दसे गोलांहैनोसै जागोन आफा